श्रीलंकायाव माखासे युथ्स रायजो राजा स्टुडेन्टफोरनि जेखिनि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि गेजेरजों जुजिनायनि गेजेरजों श्रीलंका गभर्नमेन्टआ 2022 आव गोग्लैसोदों रुइन जालांबाय। बेनि उनाव फैयै फैयै 2024 आव बांलादेश गभर्नमेन्ट, बेनि उनाव नेपालाव 25 आव नेपाल गभर्नमेन्टआ लेटेस्ट बावैसो दाख्लै। दा बेवहाय गासैयावबो नोजोर होयोब्ला नुनो मोनो मोनसे युथ पावार, मोनसे स्टुडेन्ट दोहौ, स्टुडेन्टफ्रा बिदिनो चाइनानि माओ जेडंनि जेनेखि रिभलिउसन खालामनाय, बे चाइनानि रिभलिउसन खालामनायावबो स्टुडेन्टफ्रा आरो स्टुडेन्ट अर्गानाइजेसननि दैदेननायाव जोबोद मैखोम रल लादों आरो गासैबो जेनेखि थांखिखौ दोननानै आवगायदों बियो जाफुंदों। स्टुडेन्टफोरनाव एबा स्टुडेन्ट अर्गानाइजेसनाव ओरैबायदि मोनसे पावार थायो जे बिथांमोना मोजां लामाजों मोजां थांखिजों आवगायोब्ला भायलेन्सखौ आं होनाखै, नन भायलेन्सनि गेजेरजों मोनसे गभर्नमेन्टखौबो खम समनि गेजेराव सिफायनो हायो। थांखिया मोजां जानांगौ, भायलेन्स नङा, नन भायलेन्स जानांगौ। नाथाय कक्रच जनता पार्टिया मा? स्टुडेन्ट अर्गानाइजेसन नामा? आरो बेनि लिडार अभिजित दिपकेआ बे गासै हाल्ला सिल्ला जानायखौ लानानै मा भिजन दं बेहा? फारसाइटेड बिनि भिजना मा? एक्सुअलि बिनि गुबै थांखिया मा? मेन रिजना बेयो क्लियार जानांगोन, भिजिबल जानांगोन, इनभिजिबल नङा। बेजों लोगोसे बियो मोनसे दिगजों थांनांगोन। आं बेखौ जावले जावले बुंबाय, अहिंसानि लामाजों थांनांगोन। आर्टिकल बी अफ द इन्डियान कन्स्टिटिउसननि गेजेरजों फ्रिलि जेरावबो मुभमेन्ट खालामनो हानाय, आर्टिकल 19 अफ क्लज नाम्बार 1B नि गेजेरजों मास डेमनस्ट्रेसन खालामनो हानाय, उइदाउट एनि आर्मस, अस्त्र गैयाजासे स्ट्राइक खालामनो हानाय। गभर्नमेन्ट एमप्लयिसफ्रा मा? बिसोरथ' अस्त्र सोरबा दाङाना, गभर्नमेन्टआबो हायो, गभर्नमेन्ट साख्रि मावग्राफ्राबो बे कन्स्टिटिउसना मोनथाय होखादों। दा बे नन भायलेन्स होननायाव नोङो जुजिनानै जोबथासिम जेसेबांखि खस्थ' मोना, बेवहाय सोरखौबा मुथर जवाब होफिननांगौ दिग गैया। नेशनेल टेस्टिं एजेन्सि NTA बे चेयारमेन प्रदीप कुमार जोशी बिथांखौ बा चेयारमेन, बिनि सायाव जेबो गैया। नीट पेपार लिक, बेनि थाखाय सोरखौ नारसिननांगौ आरो बे इयुनाव मोनसे सिस्टेम जानांगौ। बेयाव माखासे साउथिं होदों, नारा लागायदों, उधर नारा लागाया। दा बेफोरबायदि माखासे गुलुं गुजुंखौ नायनानै जों माखासे खोथाखौ रोखायै दाबो मोननो हायाखै जे दिनै बे आन्दलना मा रुप लागोन। आजां गाजां लाठि चार्ज जाबाय, आजां गाजां बुजाबाय, सोरबा सोरबा थैबाय, सोरबा सोरबा बिराद आघात जाबाय, गरमजों बयबो थांबाय। थांखिया मा? बयबो लावथि बुजादों नङा होमबा? सोरबाया बुजादों नङा होमबा? सोरबाया बुजायाखै। दा मा खालामदों? एंगेज खालामनानैलाय बे मोनसे सात्रनि आखुआ अहिंसाजों जेब्लाबो आवगायलांनांगौ आरो बिथांमोननि रला मोनसे नङा मोनसे अर्गानाइजेसन, मोनसे लिडारजों दैदेनजानाय जानांगौ। दिनै सनाम वांचुकआ मा लुबैदोंमोन, दिनै सोरबाया माबे लाइनजों फुनदेरलांदों। बेखौ दिनै लाम साम थुलमुलै होबाय, लोगोसे नोंथांमोननि आखायाव
जे नोंथांमोना मा कमेन्ट हरो आं बेखौनो नेनानै थागोन। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं।